आरो बे माबासो बै गोरा गोरा जोंना एल.पि. स्कुला बेनो। जोङो दिनैनि हाबाफारिखौ फालिनो थाखाय जोङो सानै आलासि हांख्रायनानै लाबोदों। बे मथै जोङो दिनै जोंनि खिथु उनाव थानाय बेनारावहाय नामबो थिसननानै होखादों। बे आं आलासिखौ सिगांग्रो सम गैया थाब थाब खालामनो जुजिदों सिनायथि होनो नागिरदों। दा जोंहा मानाव गेदेर सासे जोंनि गोरोबदारा जों जायखौ भुटियापारा होनो बे भुटियापारानिनो सासे गोख्रों मावथि सासे सुबुं ओंखारदों। बेखौ आङो सिनायथि होनो नागिरदों। बे नोंसोर सिनायखायोना? सिनायो। सिनायोब्ला आं नोंसोरखौ खोन्थानो दे जोंहा बे सारा सोर दे मानाव गेदेर प्रफेसर बसुमतारी पद्मश्री बान्था मोनगिरि। दा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो पवनखौ खावलायनाय जाहैबाय। दे खदा हो। बिथाङा आगोलाव नोंसोरो सोरबा आबौ होनो सोरबा आयं होनो सोरबा बिबथैबो जायो। आवगायनि जोंबो नले गलेमोन। आवगायनि जिथु सर्बेश्वर बसुमतारी बे दानि सर्बेश्वर बसुमतारी गोदोनि नंला। दा बियो जोबोद गोजौआवहाय आं बेयावनो बुंखानो नागिरदों गावनि खस्थ'नि गेजेरजों गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै बियो मोनसे समाव एग्रिकालसारनि एपिअ जाबाय। एपिनि उनावहाय आसाम गौरब बान्था मोनबाय। आसाम गौरब बान्था मोननायनि उनावहाय आरोबाव सारा भारतनिनो मोनसे मान जों सासे आइजोनि मुं बुंबाय थायो द्रौपदी मुर्मु बिनि आखाइनिफ्रायनो मान मोनलायनो हानाय जाहैबाय। जोबोद खाफाल गोनां। बिथाङानो नैबे फरायसालिनि गायसनजेननायनिफ्राय डनार पार्सन बे गोदोनिफ्राय हेल्प होदों। बोसोरे दंफां गायनायाव हेल्प होदों। आं बेखौ बुंगोन फैजेननायनिफ्राय सोरगिदिं जिथु गाम्बारि दंफां गिदिर जिखिनि देरदों बे बिथांनिफ्रायनो लाबोनानै गायनाय। बे बिथाङानो जाहैबाय दा नोंसोरनो बुंथिबाय सिनायनो हाखाबाय। दा आङो सिनायथि होनो नागिरबावदों सासे बे आंनि सेराव थानाय मानाव गेदेर। दा बिथांखौ नोंसोर सिनायोना सिनाया? सिनायो। मा मुं दे? मानाव गेदेर धनन्जय बसुमतारी बिटिआरनि सिएम। आखाइ खबनानै हो। बिथांनोबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय महिमा बै खुलुमबाय। थेंक इउ। जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोबाय। दा बिथांनि सानैनि आखाइजोंनो जोङो बिफां फुलि गायगोन। ज' बेयावनो जों थागोन। दिनै जोंहा खाफाल गोनांबाव आरो दाख्लै जोङो मिटिङाव मास्टारफोरनि मिटिङाव बुंखादों जोंहा सिआरसिसिफ्रानो खुंदों गोगोम जागोन नोंसिना। आङो लेंहरदोंमोन गावबागाव बेस्थ'नि थाखाय सिआरसिसि बिथांमोनहा दिनै नुजाथिनो हायाखै। नोंसोर खुनुरुखुम नोंसोर गोजा मावदो होननानै आंखौ अफार फनजों खालामबाय। खुलुमबाय। बे समाव फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय बावहरग्रोबाय। बे 1 नं गोरोबदारा गुदि फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिथां लोगो फोरोंगिरि बिथां आरो बे फरायसालिनिनो मेनेजिं कमिटिना मेनेजिं कमिटिनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन आरो बे गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन मानगोनां रायजो नोंथांमोन मानगोनां बिमा माहारि नोंथांमोन मानगोनां सर्बेश्वर बसुमतारीजों लोगोसे आंबो बे फरायसालियाव दंफां गायफानो लिंहरजानाय बा बाहागो लानो मोननायनि थाखाय आङो गिबियावनो बे गामिनि रायजो राजा बे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। मोनसे समाव बे भुटियापारा
से नं गोरोबदारा गामिया मा अबस्थामोन बै समनि खोथाखौ गोसोखाङोब्ला बै समनि सावगारिखौ नाहरोब्ला जों दिनैसिमबो बोरैबा मोनो हाग्रा सेराव थानाय गामि लेखा फरा गैयि गामि रायजोफोरनि नाजानायावनो दिनैहाय बे से नं गोरोबदारा गामिया गुबुन महर मोनबाय गुबुन रूप लाबाय दिनैहाय बे जायगाया गोथां जाजोब्बाय बै समाव बालाबारिमोन मरुभूमिमोन जेबो आबाद जाया जेबो जाया बेयाव मानसिया थाया होननानै बै समाव बुङोमोन नाथाय बे जायगायाव दिनैहाय सुबुंनि थासारिया गुबुं जाबाय रोजा जाबाय बयबो थाबाय नङा होमबा बेनो फोरमान आरो बेनिनो दिनै सर्वेश्वर बसुमतारीखौ जोङो साबायखर बावनांगोन एफा फिसा गामियाव बिथाङा नाजानायनि गेजेरजों आरो रायजोफोरनि नाजानायनि गेजेरजों जे बे ओनसोलखौ गाव थानाय जायगाखौ जौगाहोथारनांगौ गाव थानाय जायगाखौ मोजां खालामथारनांगौनि सार्थआव आरो गावबो मोनजाथारनांगौनि सार्थआव समाजखौ गोग्गो खालामथारनांगौनि सार्थआव बिथाङा गावनो माबा माबि मावबाय थादोंमोन मा नांगौ नोंनो बेसेबां अक्सिजेन नांगौ बैनि बेसेबां अक्सिजेन नांगौ बे अक्सिजेनखौ बियो क्रिटिकेल खालामासिनो सारा पृथिबीयाव राननानै होयो नोंनो थाइसे थाखानि नांगौ ना लाख थाखानि नांगौ नों जानो हायो खुनु बादा खालामाखै जों मोनदांनो हायाखै जोङो जेब्ला मोनदाङो जेब्लानाखि मानसिया बेमार जायो बेमार जानानै हस्पिटालाव जेब्ला एडमिट खालामो एडमिट खालामब्ला जोंनो जेब्ला मानसिनो अक्सिजेन होयो अक्सिजेन होब्लासो जों मिथियो अक्सिजेनखौ सानसेयाव बेसेबां थाखानि बायनानै जानांगौ अब्ला जों मिनिमाम 2000 निफ्राय 2400 थाखानि जों सानसेयाव अक्सिजेन बायनानै जानांगौ हस्पिटालाव थायोब्ला 2000 निफ्राय 2400 थाखा अक्सिजेन मोनसेनि दामा सानसेयाव बिल जायो नाथायबा जोङो दिनैहाय फैसा होनाङालासिनो रावनोबो गरसेबो थाखा होआलासिनो जों बिफांनिफ्राय जोङो खै थाखानि जोङो अक्सिजेन जागासिनो जों बिनि जेबो फोरमान गैया खिन्थु जों जादों जों फिल खालामनाय जों जादों बेनो जोंखौ फोथांगासिनो दं नाथाय जोङो बिफांनि थाखाय जों मा मावदों फांसे बिफां जों गायदों नामा बे बिफाङा जोंनो मा होदों मिथिगौना नोंसोरो बयखौबो आङो खावलायबाय गाव गावनि न'जों लोगोसे बेबायदि लामा गफायाव बिफां गायगोन आरो इसोरा नोंथांमोनखौ गोजोनै लाखिनो हाथों बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय गोजोन्थों ओरै मोखां जा दंफां फुलसि मोखां जा एखेबारे ओरैनो हरलाय दे दालालि देहाफ्रानो हान्थुआ मोनसे बेङा आंनिया दा बिथाङा जोंनि बिफां गायनायखौ साक्सेसफुल खालामबाय लेंहरनाय बायदि दा बिथाङा मालिगावआव थांगोन दा जोङो हानि बिगिनिखौ जों लुबैयाखै जोंनिनो मानसि मोजां जिखिया खामानियानो दिनै फरायनायनि सम फरायनायखौ गोसो हो अब्लासो मोजां मानसि जायो जुदि थालिबानिनो समखौ बारहोहरोब्ला गोदाव सोरावै थांनांगोन मोजां गोसो हो আন্তরিক শুভেচ্ছা যাচিলোঁ যে আজি বিশ্ব পৰিৱেশ দিৱস যে আমি বিশ্ব পৰিৱেশ দিৱসটো আমি কিয় পালন কৰিব লাগে এই পৃথিৱীত যদি আমি জীয়াই থাকিবলগীয়া হয় তেতিয়াহ'লে এই পৃথিৱীখন আমি সুন্দৰভাৱে সেউজীয়া হিচাপে আমাৰ গঢ়ি তোলাটো আমাৰ মানৱ জাতিৰ কাৰণে প্ৰত্যেকৰে কৰ্তব্য আছে গতিকে সেইকাৰণে আমি
অনলি খালি দিৱসটো পালন কৰিলে নহ'ব, ইয়াক প্ৰতিপালন লৈ পেলাই আমি ভৱিষ্যতত আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে ভাল বাৰ্তা দিয়াৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিব লাগিব। আমি মানুহ হিচাপে যদি জীয়াই থাকিবলগীয়া হয় তেতিয়াহ'লে এই পৃথিৱীত যিমানখিনি জীৱ জন্তু আছে সকলোবিলাকৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিব লাগিব। অনলি নিজৰ মানৱ জাতিটোৰ কাৰণে চিন্তা কৰিলে নহ'ব। গতিকে সেইকাৰণে মই সকলোকে এই আজি বিশ্ব পৰিৱেশ দিৱসক উপলক্ষে মই সকলোকে এই বাৰ্তা দিব খোজোঁ যে আমি অকল মানুহ জাতিৰ কথা চিন্তা কৰিলে নহ'ব, এই পৃথিৱীত যিমানখিনি পোক পৰুৱা জীৱ জন্তু আছে সকলোৰ কাৰণে চিন্তা কৰি পেলাই যাতে সকলো ৰাইজে আমি এনেকৈ তিথিবিলাক পালন কৰি যাওক। আমাৰ পৃথিৱীখন সুন্দৰ সেউজীয়া কৰি গঢ়ি তোলাত সকলো যাতে নাগৰিকে আগুৱাই আহে। মোৰ ফালৰ পৰা এইখিনি।